जेरै थांखि एरै मावनाय थारैनो बिटिआरआ सोलायनाय फैमारबाय नामा? बिटिआर सरकारनि थांखि बायदियै गोरिबसिन सुबुंफोरखौ नखर नखर थांनानै खौरां लाहैनायनि थांखिजों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया चिरां जिल्लानि दैदेनगिरि, ब्लकनि दैदेनगिरि, समाज सिबियारि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै मानास सेरफां समस्तिनि मोननै पिसिडिसि बर' बाजार आरो खोला माख्रा पिसिडिसिनि सिङाव थानाय माखासे गामिफोराव गोरिबसिन सुबुंफोरखौ खौरां लाहोयो आरो न' बां, हा-हु, धोन सम्पति गैजायै सुबुंफोरखौ सावरायनायनि गेजेरजों मोनथिनो मोननानै दुखु फोरमायो। बे समाव मानगोनां मावफुंगिरि सोद्रोमा बिथाङा मोगथां बर'नि सोंथियाव मा फोरमायखो मिथिना लानि फै। जोंहा बिटिसि सरकारा मोनसे आसनि लादों। बिटिसि सरकारा गोरिबनि न'आव आगान हैनाय। दा थांनाय 31 आगस्तनिफ्राय 20 सेप्तेम्बरसिम जोंहा मोनसे प्रजेक्ट लादों जे साफ्रोमबो एमसिएलए इएम सिडिपिअ ब्लक माखासे बे मा होनो बेखौ समाजनि खामानि मावग्राफोरखौ लाफानानै जोङो गोरिबनि न' आगान हैदों। दा आङो दङ बर' बाजार पिसिडिसिनि 1 नं बोरिपारा गामियाव। बेयाव फैनानै आङो जोबोद दुखु मोनदों। न'आबो गैया आरो हाबो गैया आरो ओरैबायदि अबस्था बे न'खरनि गार्जेना खान्थाल बिफाङाव गाखोनानै गोग्लैनाय समाव औवाया खिथुजों हाबनानै उदैजों ओंखारहैदों। बिनि थाखायबो बिनि खिग्रा नालाया दा उदैथिंसो पाइप बसायनानै खियो। गोबां दुखुनांथाव बाथ्रा। बेयावनो बिनि हा-हु सम्पति थांजोब्बाय। गोबां उसुबिदायाव दङ। दा बेखौ मोनथिनानै जोङो दिनैहाय गोरिबनि न'खराव आगान होफैदों। आं दिनैहाय मोननै भिसिडिसि दक्षिण माख्रा भिसिडिसियाव हाबबाय। दक्षिण माख्रा भिसिडिसियावबो गोबां मानसिनि न'खराव हाबहैबाय। गोबां गोरिब दाबो दङ। बिसोरो गभमेन्टनि माखासे आसनिफोरखौ दिनैसिमबो मोनजोबाखै। बेखौ मोनहोनांगौनि थाखाय जोङो दिनैहाय गासिबो गोरिब न'खराव हाबनानै खबर लाबदिंदों। जायफोर जेनेबा अरुणोदय स्किम मोनथावथाव मोनाखै बेखौ होनायनि बेबस्थाखौ लादों। सोरहाबा आइ न' एखेबारे गैथारा बेखौ होनायनि बोरैबा मोनसे होनायनि पलिसि दं नामा बेखौ जों लादों। रेशन कार्ड गैया रेशन कार्ड होनांगौ बेनि बेबस्थाखौ लादों। सोरबा बोरायबाय बुरिबाय बिनि पेन्सन गैया बिनि पेन्सनखौ मोनहोनायनि बेबस्थाखौ दिनै बिटिसि सरकारा लागासिनो दं। हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।